Hello guys, welcome back to the channel. आसा खालामो नोंथाङा मोजाङैनो दं। अब्ला भिडिअ हगारिया जोबोद गोबाव जाबाय, मानो होनबा लोमजाबाय थायो आरो मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो। स' that's why भिडिअखौनो बानायनो मोना आरोखि ना। बेखौ बाद होदो। अब्ला दिनै भिडिअआनो जाहैबाय जोंनि गामि खाथिमानि भिलेज मेट खेला जादों। स' जों बेखौ नायनो नागिरदों दिनै फाइनाल। आरो गाइस जों माजों थांदों नै नायनो हागोन। Sometimes माने एखमब्ला बिदिनो खालामनांगौ जायो। सानबेसे गारिखौ सालायो बेजों सोलिनांगौ जायो। गाइस मिनिनो नाङा जों खस्थ' मोनदों। अब्ला बिदिखौ जागायनि लेट्स गो। আমি তোহরু মানহর হই থাকিম আমি তোহরু মানহর আমি তোহরু মানহর হই থাকিম আমি তোহরु मानो लागाय गाखौजोब्बाय माथो आयु नायनो हागोन नै ओइ गोलैगोनलै फाग्लासो नङा बाबा सिदा थांगोन आयु दिनैसो मिथिबाय माबायदि खस्थ' माथो गोदो उन्दैयाव थाल मोनामोन दा दिनैसो गाखोबायना देरनानै स' जोबोद माने खस्थ' मोनो आरोखि ना फेन्दा साजोब्बाय बाब मोनथारसै नायनो गाइस नाङा नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया लाया लाथुवा होननायखौनो जोंना बाय बाहागिफ्रा उदां उदां थायो बुंना आंखौ हमना हाबा होनाया जुमाय फाग्ला जाबाय होनना नारसिननानै होनाया नाङा नाङा बुंनायखौनो आंना आइ आफाया नै दा बाव ओंखारथ'बाय मानो होनबा एसे गोजौ मानखोनांगौ नै हाया खस्थ' जायो स' आं ओंखारथ'बाय ओंखारनानै थाबायगासिनो आरो लोगोफोर नोंथांमोन माने भिडिअ दासान्दि हगारनो मोनाखै आंथ' जोबोद लोमजानानै दंमोन स' मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थायो जानोनो रोङा स' आं एबार कन्टिनिउ खालामनो सानदों भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय था एबारनिफ्राय माने मोजां टपिक लाबोनो नाजागोन स' एसे गोजानाव ट्रेभेलिं खालामनांगौ दं माखासे जायगाफोर नाथाय दा देहा थिग गैयिनि थाखाय हाथ'वाखै नोंथांमोना जास्ट भिडिअखौ नायलांबाय था सापर्ट होबाय था स' गाइस नै मोनबाय जोबोर मेंबाय नै साइकेल सालायबोनानै नायदो बोसोरसे थांबाय बोसोरनैयाव हाबाय बिखुनजो बिहामजो सानफ्रामबो स' गाइस दा जोंना खेलाया जोब्बाय स' ट्राइ बेकार सोलिगासिनो दं द्र' मेच जानायनि थाखाय दा बेखौनो नायदो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ ट्राइ बेकाराव मामोनलाय बे फारौगुरा देरहाबाय स' गाइस बिनि सिगां खेला सोलिनाया माने जुनियर उन्दैफोरनिमोन आरो दा गिदिरफोरनिया जागायसिगोन दा नोंथांमोना नायलांदो बिनि सर्ट क्लिप्सखौ आङो होलांबाय थागोन भिडिअआव नोंथांमोना नायबाय था स्टे टिउन स' दा जोंना स्टार्ट जानोसैखाय दा नानिमोनखौ माखासे डेन्स मोसाहोदों आरो दिनैनि बे हाबाफारि फाइनालि गाइस आं जोबोर लाखि जे आं शुट खालामबाय थानाय समाव रेनब' ओंखारदों नायनो हागोन नोंथांमोना स्क्रिननि बे एकदम मिडल सेन्टाराव
pemberian kolamnya dari अब्ला गाइस दा हाफ टाइम जाथ'बाय स' बेनि थाखायनो जों माबाफोर जानो थाखाय ओंखारबोथ'बाय। Again जोंना खेलाया आरो बेक जाफिनबाय दा बेबायदिनो गेलेफिनबाय नै Guys, मोनथामसै माथो ओइ नै अब्ला गाइस खेलाया जोब्बाय रेड टिमा विनार जाबाय दा बेनोसै जोंनि भिडिअ'आ। अब्ला गाइस जोब्बाय नै जों दा फैगासिनो दङ आरो साइकेलखौ आं सालायदों दा नै ओरैबासो मेंबाय हायो साइकेल सालायैया 7 इयार्स जाबाय आङो स' बे सालायदों नै अब्ला दा बेबो डाबल अब्ला गाइस भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो। दा दिनै आं मोनसे हगारबाय माने माबा स्पेसियेल जायाखैब्लाबो आं जास्ट जेनेबा खेला नायनाय हिसाबै जास्ट हगारबाय आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बेखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। अब्ला थादो बाय।